दिनैनि बे रंजालि फोरबोनि सायाव जिहेतु दिनै 1430 मायथाइनि बैसाग दाननि पहेला हिसाबै जोङो गोदान बोसोर हिसाबै फालिनाय जायो। बे गोदान बोसोराव सारा आसामावनो बैसागु हिसाबै बिहु हिसाबै फालिनाय जायो। बेनिखायनो जोंनि मागथाइगाव गामियावबो गोदान हिसाबै देग्लायसो प्रथम रंजालि बैसागुखौ जोङो अपेन फिल्डआव जोङो फालिनो थाखाय रायजो नाङैनो जोङो लाहार फाहार खालामनाय जादों आरो बे हिसाबै जोङो गासैबो रायजो राजानि गेदेर उन्दै गासैबो जगदान होनानै थाखा फैसा जोंनो डनेसन होनानै जोंनि बे रंजालि बैसागुखौ जबैब्लाबो जोङो खुंनो थाखाय आखायाव लादों आरो गासैबो रायजो राजाफ्रा उन्दै गेदेर बे बिहु प्रग्रामाव रंजालि फोरबोआव बाहागो लाफैदों। बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। मा हाबाफारि लानाय जादों? बेवहाय जोङो माखासे हाबाफारि लादों। जोङो बे हाबाफारिखौ सालायलांनो थाखाय दैदेनलांनो थाखाय जोङो माखासे आलासिफोर जोङो लेंहरनाय जादों आरो जोङो बे हाबाफारियाव जिहेतु गोदान बोसोर हिसाबै जोङो जाहाथे बे फैगोन समफ्राव जाहाथे जोंनि जिबना सान्थियैनो दैदेनलांजायो, बिनि थाखाय जोङो गिबियावनो जोङो आफा इसोरखौबो जोङो दहाय होनानै जोंनि उन्दै गथ'फ्रा बा बैसोआव उन्दैसिनफ्रा गिदिरखौ सनमान लादों आरो गिदिरफ्रा उन्दैखौ सनमान होदों। बेबादि जों प्रग्रामबो लादों आरो बेनिफ्राय जोङो बैसागु फोरबोखौ जोङो बरायनायनि माखासे मोसानायनि हाबाफारिबो लादों आरो जोङो मोसानायनि सायावनो जोङो माखासे कम्पिटिसन नि हाबाफारिबो लादों।